Bonk. बाप माथोलाय मबाइल नायै मिनिलायबावदोंसो एसेबांलाय मानो मिनिनांगौ देनाय पाक्का जेबजोंनो रायलायलायनाय मिनिखादों बियो ओमफ्राय आंहा मा जानांगौ बिदिबा सुरि होननाया नंमारगौसो सोरबा दंखाथारो बेना बेखायनोथ' आंजों सैया खालामलायथारदों नङाबाथ' बिदि नङामोन माथो नङाबाथ' आंजों बिदिखौनो रायलायथारामोन माथो र' खाथियाव थाना खबर लाहैनि आङो बर'सा इयु सेंबावलाया बर'सा होनदों आङो मा गाबज्रिबाबो खोनाया नामा नोङो एसेबां गाबज्रिबाय आं खोनाया नामा नोङो खोनायाखैथ' आं आच्छा ना होदावबावनांगौ आङो दे होदाव बांद्राय देखायदों दा नोंसो देखायो आं नङा मा जादों ओमफ्रायलाय मा जानो न'आवलाय मालाथो थांगोन न'आवनो दंखायोना बेखौ होनाखै आङो जोंनि न'आवसो होनदों आङो माला थांगोन नाङा आं इयु मानो नोंनो गासिबो खोन्थाजोबनांगौ नामा मा बिदिसो होनबावदों नोङो आजिखालि बिराद खोथा लाखुमाग्रा जाबाय नोङो सिगाङाव माथो बिदि नंथारामोनलाय सिगां थाबाय थायो नामा आरो आंहालाय मा जाखादों नोंनो गासिबो बाथ्राखौ खिन्थानो नायगोन आं नोंखौ नोंसो जाम्बा खालामजाबाय थानांगौ नामा जाखायाखै इयु माबायदि होनथारदों जेखौ नंगौ बेखौसो होनदों आं नों आंखौ दिनै बिदि होननो हालायलायबाय आंखौ माथो होनबाय आं नोंजों हाबा जाना लायबानो बरबाद जाबाय आंना आंनि खर'आसो गाज्रि जाजोबसिगोन एसेबां ना बर'सा एसेबां सोलायबायना नोङो बेनो बे थाबाय थानांगौ नामा नोंजों रायलायना टाइमासो लस जायो आंना मा होनलांखो बर'साया आंखौ सोरां आबादनि बिहामजो गोदाननि साहा फुदुंनायखौ लोंनो मोनलायबाय आंहा जालायबाय बेनाबाथाय ए हा बिहामजो साहाखौबो माथो गाइखेर गोनां नुथारदोंलाय नायनायावलाय गोथाव नुथारदों माथो लोंनायावबो गोथाव जागोन ब्राय देनाय लोंनाय मादार इन्डिया मिनिदोंना माखौबा सोरां मावजि बुन्दा बिमा गोसो गैयाबाबो गोसो गोथारैनो फुदुंदों आङो साहाखौ ना लोंनायबासो मिन्थिगोन दा मजाखौ दे आं लोंनायग्रोनोसै होमबा ओं दे आफा हाब आइसना साहायाथ' थारैनो गोथाव जामारथारदों एसेबांबो नङा आफा नंगौथ' बिहामजो हाबाब एसेबां गोथाव जादोंबालाय आंबो लोंनायनोसै दे लोंबानो जाबाय मादार इन्डिया नोंनि आरो सोरांनियाथ' स्पेसियेल बानायखादों आङो लों नोंसोरो आं फुदुंनाय साहाखौ नोंसोर सानैनिखौल' स्पेसियेल बानायदों आङो आंखौ सिमांजों गोजान खालामग्रानि नोंसोरखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन आङो गासैबो खामानिखौनो उल्था फाल्था मावजोबगोन आं जेखौ थिनो बेनि उल्था मजा आयै साहाया माबायदि जाखोथाय माबायदि जानोनो एसेबां साफा थायोना मानसिया साहायानो एसेबां संख्रि गोबाब हा बोरियालाय बोरै गोथाव मोनखोसै बेखौलाय
आरो जेबो रोंखाया होननाय जेबो बुंथ'ला आं नोंनिनो खामानि जाखागोन बे जुरि मोनथिखागौ आं गोसो जानासो होखादों नों एफा गोखा मोनथिखाबाय आं नोंनिनो आखल दा र' नों मजा मोनदों दा आंनि फुदुंनाय साहाखौ लोंना सोरां मावजि बुन्दा बिमा माबायदि मोनखो आंनि गोबाब साहाखौ लोंना आयै साया माबायदि जादोंथाय एबार बुंखासिगोन दा आंखौ रागा जोंखासिगोन आंखौ रायखासिगोन आरो हाब बिहामजो दिनैसिम बेबायदि साहा मोनलोंफेराखैमोन आं एसेबां गोथाव गोथाव जाथारदोंहाय मा बिहामजो इयो माबा गोथावसोबाव बाब आयै आंथ' लोंबाय थानोसो गोसो जाबाय एसेबां गोखा साहाखौनो लोंबावनो आरो मादार इन्डियाबो गोथावथारबावसो नामा मा गोथावना बिमा आं बुंखादोंमोन ना आयु आयु मा एसे गोथाव बिहामजो हाबाब आयै र' आंबो थिगसे बाख्नायनोहाय गोथाव जामारदोंना आयै गोथाव नङाबा हाबाब लोंबाय थानोसो गोसो जालायलायबायहाय आंहा आंथ' रासिन गोथावसो मोनबावदों मा एसे गोथाव फुदुंगोन नोंलाय बाब एसेबां गोथाव मोनदोंना माथो आं नायथारदोंमोन लोंजाखाथारामोन सायानो सासेना मार गोखा होखादोंमोन आङो आरो सासेनिखौ बिराद गोबाब होखादोंमोन मारै जाखो मानो जाखो बेयाव फैना जेबो सुख सान्तिखौनो मोनथारला आङो मानो हाबा लाया नोंलाय सोरां मावजि बुन्दा दा जुदि आङो सिमांजों हाबा जानायमोनबा बेसे सुख सान्ति रायजो जागौमोन एसेबां मोजां मोजां सिमां नुदोंमोन आङो आंनि सिमांजों मार गोसोखांबायलै आङो सिमांखौ मा जाबावनांगौ जाखो मा जाबावनांगौ सिमांनि फटकखौनो लागायना लानोसैलै आङो सिमांखौ नुबाय बायोबा गोसोफोरा एसे सान्थि मोनो खोमा दुखुफोरखौ दसे बावो खोमा आं हालालै दुखुआनो हालालै आङो मा सानखो मा जाखो सिमां नुबाय सोरजोंबा जाफुंबाय मोगथाङाव सोरजोंबा मा जाबावनांगौ जाखो मा जाबावनांगौ बे सोरां मावजि बुन्दानि थाखायनो जादों बे सोरां मावजि बुन्दानि थाखायनो सोरां मावजि बुन्दा नोंजोंथ' फाथैलाय बिसिखाथारगोन आङो नायबाय था नों सोरां नोंजों फाथैलाय बिसिया नामा आङो दाना सोर बुजिबावगोन आंनि दुखुखौ आं सोरनो खिन्थाबावनो मा होनना खिन्थाबावनो माबोरै फोरमायबावनो आंनि गोरबो बिखा आमाय थुख्लु गासिबो दुखु मोनजोबथारबाय आं थानो हानाय नङालै बे सोरां मावजि बुन्दाजों थानो हानाय नङा आङो आंनि रुमखौ मा खालामबाय थायो नोंलाय आंनि पति परमेश्वर आंनि गोसो आं जेखि खालामा नोंखौलाय सोरथो आंखौ लाबोनो खिन्थाया दा मोनबायना मजाया आंजों हाबा जानायनि मा गोसोखांबाय थायो नोंलाय ओमफ्राय आंलाय गोसोआ जेखौ थिनो जेखौ गोसोखांलाबायो बेखौनो खालामो दासो मोनदों आंखौ हाबा खालामग्रा बियो जुरिखौ हाबा खालामग्रा सना माथो जाखो नों जेखौ गोसो जायो मा खालामनो गोसो जायो बेखौनो खालामबानो जाबाय आसैबा
Sarang मावजि बुन्दा देलै दे आं मावजि बुन्दायानो जाथोंसै होमबाबोथ' नों आंनि हिनजाव जाबायना नै नोङो नोंजों फाथैलाय बिसिगोन आं फाथैलाय बिसिखाथारगोन आं नोंजों आं बिसियाबालाय हो बिसिया मारै बिसिया नायगोन आं नोंखौ नोंजों डाइभर्स लागोन आं कर्टआव थांगोन आङो हाइ कर्टआव थांगोन आङो बाब्रे सुप्रिम कर्टआव थांगोन आङो आयौ थेवबो नोंजों फाथैलाय बिसिखाथारगोन आङो देलै दे नायनायबानो जाबाय मा नायनोल' खालामखाथारगोन आङो बेहाय रायलायनो हागोन जों सानैजों माबाफोर रायलायखुमानोबा जोंहा बेयावनो रायलायफैगोन जागोन दे ओमफ्राय बेवहाय रावबो फैया नामा ओहो बेवहाय रावबो फैया आंहा गोदान ना बेखायनो मिन्थिलायलाङा फैदो जोंहा रायखुमाहैनोसै थुदो होमबालाय इयो जेरै बर'साया जि सोलायखाबाय आंजोंनो माबासो साया रायलायखाबाय दाना एमि नंमारगौसो होनबा आरोथ' ना माबा सोरजोंबा जि मिनि रायलायखादोंमोन होनबाथ' फाक्का नंथारखागौ बेनोथ' नङाबालाय सोरजोंथो एसेबां मिनि रायलायनांगौमोन दिनै बेनोथ' एमि बेखायनो होनदों आङो मोजांल' थाल ला होमबानो गासिबो ओंखारजोबगोन खोथाफोरा र' आं सुरु खालामखाबाय नोजोर लागायनो भेरि गुड बेबायदिनो हौवाफोरखौबो एसे थाल लानांगौ होमबासो मिन्थिगोन दा आंथ' नङाबा नों बारा थाल लाया नालाय बेखायनो बारज'थारदों बियो आं बारा थाल लायाना बेखायनोथ' लाइन मोनदों एबारनिफ्राय मोनसेबो चान्स होखाया आङो बेखौ बेनोथ' चान्स होनो नाङा नङाबा मालाबा दोनखारलांलायलायबा जारला जागोन दोनखारलांनो आजिखालि हाबा जाखानायफोरासो बांसिन दोनखारलांलायलायो खारलायलायो मिन्थियाबालाय बिदिबा बर'सायाबो मा बेखायनोथ' दानिफ्रायनो एसे खेल लानो हम मानसिखौ नङा आं बिदि जाहोआलै जाहोनोबो नांखाया बेबायदिनो आं नोंनो खिन्थाबाय थागोन मिन्थिबाय नों आं खिन्थानायल' खालामबाय था दे आंथ' र' बेखौ नोंसोर सानैखौथ' र' मिलायहोथारगोन आङो आं जेलासिम दङ नोंसोर सानैखौ मिलायहोनानैसो गारगोन आङो नों र'दे जुरि एमि ओमफ्राय आं माबासो सोंनो सानदोंमोन देनाय बुंनाय जुरि मा होननानै सोंबावगोन आङो देनाय सोंनाय जेबो नङा दे सोंबानो जाबाय सोराङा मा ओंख्रि जानो गोथाव मोनो सोराङा ओरैनोथ' गासिबो ओंख्रिखौनो गोथाव मोनो मोननायालाय बियो आलुखौ बांसिन जानो गोथाव मोनो आलु मोनबानो जायो बेनो आलु थारमाने आलुराम आलु गोथाव मोनो नालाय आलुराम ओमफ्राय मा ओंख्रिखौ बांसिन सैथारा बियो माने जानो बायो बिनि सैयैयाथ' खालि मोनसेल' जिनिस दङ मा बिलाइ मैथ्रु फिथाइ बिदिबा दिनै मैथ्रु फिथाइयानो ओंख्रि जागोन नोंनि थाखाय बानायगोन आं दिनै मैथ्रु लाब्रा सोरां मावजि बुन्दा जेखौ नों सैया बेखौसो खालामगोन आङो थेंक इउ स' माच एमि दे होमबा ने आं बर'साखौ एसे थाल लाहैबावनि दे लाहैथां नै आइजोरि मोजांबाबो गाज्रिबाबो सोरां
बाबुखौ गनायना लादो आइ। दालाय हाबा जाबाय हामाथो खालामबावनो हानो आइ। जानांगौ नोंहा बेजोंनो खाफालाव लिरनाय दंखायोमोन आइ। बेखायनो दा मोजाङैनो मोजां गोरोबलायनानै संसार जालांदो आइ सोरां बाबुजोंनो। आरो बिहाव बिखुनजोखौबो अन आइ मिन्थिबाय। आरो सिमांखौ सिमां सानना बावगारदो आइ। माथो खालामबावनो। बावनो हाया आङो। बावाबो बावनो सानाबो बावनोबो लुगैया। सिमां नोंनो आंनि सिमांखा। हाबाब आइ हामा होननाय जाखो बेलाय? जेखौ खोनादों बेखौनो होनदों आं आइ। आरो आं सोरांखौ गनायनो हाया फिसाइ महरै। नै गोदाव सोरां बखिनाङालाय नोङो। बखियाखै आं आइ जेखौ नंगौ बेखौसो होनदों आङो। गनायनो हाया नालाय गनायनो हाया। आरो आं सोरांजों फाथैलाय बिसिगोन आङो। हाबाब हाबायानो सानसेल' जाथारदों आइ। दानो मानो बेफोरबायदि सिनि सिनि गोसोखांखो नोंलाय? जायखि सिनियानो जा मंगलानो जा फाथैलायथ' बिसिखागोन आङो। हाबाब हार्ट एटेक दंबा दानो थैसिगौमोन आं बेफोरखौ खोनानानै। मा होनखो आब'? गुमैजों फाथैलाय बिसिनो? नै नानि नोम्ब'आ एसे फाग्लि जाबायगोनहाय। आं फाग्लिबो जायाखै जेबो जायाखै। बे मावजि बुन्दानि थाखायनो गासिबो जाजोबदों। मावजि बुन्दा? सोर मावजि बुन्दा आइ? नोंजामादै सोरां। हाबाब गावनि फिसाइखौ मावजि बुन्दा होननो हामगौ नामा आइ? बुंगोन आं मावजि बुन्दा बुन्दा मावजि बुन्दा सोरां मावजि बुन्दा। नै दा खुगायावनो दानस'हरगोनहाय आंना। हाबाब बेफोरबायदि होननो हामगौ नामा आइ? मोजाङै दङ ना आइ? आंथ' आफा मानो मोजां गैया जानो। जोंनि नायल' जाल' सासेल' फिसा नों आइ। बिराद गोसोखाङो नोंखौ जोङो। न'आव मालाबा फैबा हामगौ हामगौ सानबाय थायो। हाजावैसोखौ दसे लानानै थांबानो जायो आइ। हामानोथो थाङा नोंलाय? दसेखौनो थांब्रब फैब्रब हानायखौनो। औ आइ हामानोथो थाङा नोङो। माब्लाबा थांगोन दे। नै आइ ओमफ्राय मोजाङै दङ ना? मोजां गैथारा आइ दासान्दि ना जेबो मोजां गैथारा। मानोबा आइ ना जावैसोआ माबा दावराव जालायदों नामा जावैसोजों? बेखौ बुं आइ मा जायाखै मा जायाखै? देनाय बुंनाय आइ मा जादों? जानायानोथ' आइ बे नोंजामादै मोजाङा बर'साना सोरबा गोसोथोनाय सिख्ला दङ आइ। मा? हाबाब मा होनखोहाय आइ? ओं आइ ओं आंनो हिनजावनि फनखौबो हमनो मोनलायलायदों। आरो ना माबा दासान्दि आंजों एरा एरा जागासिनो। हामा जाबावनांगौ जाखोसै। थाइसेयानो जासिगोन खोमा ना सोरि? ओं दे जासिगोन दे थाइसेयानो। ओमफ्राय मैथ्रुखौलाय मानांगौ सोरि? आं मैथ्रु लाब्रा संनि। मा मैथ्रु लाब्रा? ओं ओमफ्राय बेखौथ' सोराङा जायाना। बेनिखायनोथ' बानायनो नागिरदों आङो। मा? ओं ओइ जेरि बेखौ सोराङा जानो गोथाव मोनथारा। जि रागासो जागोन बे दानो नङाबा। आरो बेखौ रागा फोजोंनोथ' आं लुगैदों। मा? जेसेनो थाब थाब रागा जोंगोन एसेनो आंखौ सैयै जागोन। आंखौ सैयाबासो आंखौ रागा जोंबासो आंजों फाथैलाय बिसिगोन दा। आरो बेखौनो आं लुगैखादों। एमि नों एख' सिन्था खालामनाङा। दिनै आं बानायगोन मैथ्रु लाब्रा सोरांनि आनफेभरेट।